Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ आसामाव फिन बांग्रिं मावदों आसामाव फिन दिनै फुंबिलिनि 7 रिंगा 5 मिनिट समाव बांग्रिंजों मावखांदोंमोन आसामनि नगावआव फुंबिलि समाव बांग्रिंनि मावखांनाय हमदां हादों नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया फोरमायनाय बादिब्ला 3 रिक्टार स्केलनि गिदिर बांग्रिंआ मावग्लुंलाङो मख'नो गोनांदि बे बांग्रिंजों सुबुंनि जिउ मुवा बेसाद न' बांनि जेबो खहा जायाखै होननानै खौरां मोननाय जादों नैथियाव दङ गिबि मन्थ्रिनि समायखिरा लानाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारिखौ हांख्रायदों दिनै आसामनि 15थि गिबि मन्थ्रि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव समायखिरा लानाय जागोन बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बीपीएफ दोलोनि आफादगिरि थामहिनबा बीटीसीनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिखौबो हांख्रायनाय जादों होनना खौरां मोननाय जादों बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लागोन ना लाया दासिमबो रोखा जाथ'वाखै मख'नो गोनांदि बीपीएफनि एमसीएलएफोरा आरोबाव UPPL हानजायाव हाबनायनि लामायाव दं थामथियाव दङ रायजोआव फिन बुथारनायनि जाथाय रायजोआव सानै उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि जाथाया बिजिरनाय मोननायनि सिगाङावनो फिन सानै हिनजावसानि गोथै सह खावसे लंथं हालोदाव बोखांदों पुलिसआ बे जाथाया जादों धुबरी जिल्लानि सापरनि सालकुसानि कमलिगावआव जाथाय जायगायाव पुलिस बिबानगिरि अनन्द मिश्राया सहैनानै सानैबो हिनजावसानि गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो जाथायखौ फोरमायनाय बादिब्ला मैया रबिबार खालि खमैबो 11 रिंगासोआव सालकुचा पुलिस थानानि बांलानिफ्राय रेल लाइनजों थाबायलांनाय समावनो गोमादोंमोन सानैबो हिनजावसाया बिदा फंबाय सानैनि फिसाजो सानैया फारियै 12 बोसोर बैसोनि अनन्दिता नाथ आरो 10 बोसोर बैसोनि निहारिका नाथ बे सानैबो बिब' बिनानावा गोथौ हाखराव गोग्लैनानै जिउ खोमादोंना सोरबा बुथारदों दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै नाथाय बिसोर सानैनिबो खावसे लंथं हालोदखौ नायनानै ओनसोलनि रायजोफोरा सोरबा जिनाहारि खालामनानै बुथारदों होनना सन्देह खालामदों ब्रैथियाव दङ UPPL नि प्रेस रिलिज दिनै UPPL दोलोआ मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों फोसावदों दि आसामनि गोदान सरकाराव UPPL दोलोनि सानै MLA फारियै गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो UG ब्रह्म बिथांमोनखौ केबिनेट मन्थ्रि होनाय जादों होननानै गुबुन फारसे आसाम बिधान सभा आयेनारि आफादनि UPPL दोलोनि गाहाय दैदेनगिरि महरै होदों 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथांखौ दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।